सानु खामफ्राय आरो रन्जय गुन्दा गुन्दी सानैनि भाइरेल भिडिअ ओंखारदों माथो नुवाखै नोङो पुराना भिडिअफोरखौ नाया माथो आङो 2 बोसोर 3 बोसोर जानायखौ दाजा नङा मा नङा खामानि गैया गोसोम मैला लाथारलै ने सानु खामफ्रायना थाद बुरबाक थांदो नोङो जानला मोनला गोदाव सोराव बुंलाबायो Right now in the British in Udalguri, the Sonu Comfry and Renjoy have a class in the Soros by Slow and Slow. जोंनि BTC आवबो फरेनारफोर जाजोब्बाय मानसिफोरा गुलुं गुलुं खामबाबो जेबो मोनलायला नखर परियालफोरजों रायज्लायलायनानैसो जालायोनो माला बेनि हिनजाव दं बेनि हौवा दं बेनि हिनजाव Foreigner जाजोब्बाय foreigner माने जेबो मोनला बेफोरखौ सुवा सुथिबो मोनला सोलायनायबो गैला दुखुबो मोनला लाजिनायबो गैला foreign country खालामजोब्बाय माने and it's Friday or Sonu Comfry and Renjoy this one first sponsor for the whole kulu in the British and Udalguri. इलाय मेगन सानानैसो बुंलायबाय दा होनना बुंलायगोन दा बांद्राय बुंब्लाबो जि बुस्थुफोरा जोंनि समाजखौ गुंग्ले खालामो गाज्रि खालामो बेफोर बुस्थुफोरखौथ' बुंनो नांगोन ना बेनि सायाव दा बेखौनो इलाय मेगन सानानै बुंलायबाय दा गथ' गोरलै नामा नोङो सानु खामफ्राय गथ' गोरलै बुरबाक जायै लोङै जाफ्लांबाय गथ' गोरलै नोङो सेंग्रा गोरलै नोङो सेंग्रा सिख्ला नोङो सेंग्रा गोरलै सेंग्रा सिख्लाफोरासो थिफुदला जायो सानस' हाया जायै लोङै बिदिनो जालाबायनो नागिरो गथ' गोरलै नोङो सानु खामफ्राय बुरबक नों गथ' गोरलै नोंहा गथ' गोनां हौवा गोनां गथ' गोरलै बोरैबा जाफ्लांबाय होननानै बुंनो हौवायाबो हौवासो ओरैसो खोमालै हौवायाबो सानु खामफ्रायनि हौवाफोर बायदिसो मोननांगौमोनलै ने बेलेगफोराबो हिनजावा सोरथों गुलु खालामो पल' खालामो जेबो माने माबायानो गैया माने जेबो दुखुआनो गैया सिन्तायानो गैया जेबो लाजिनायानो गैया खामबा खामथों खामाबा थाथों सोरदों मा खामिथों बिदिसो माने दादागिरि बावसो बिसोर सानैनि खुरांफोरा सोर मा खामनो हानोलै होननानै लासिं बेखौ दादागिरि होनना बुंनो हाया लासिं लाजिनो रोङि बुरबकफोरनि आखल होनना बुङो हौवा हिनजाव जालायनानै गथ' सासे गोनां दादागिरि बावसो एसेबां दादागिरिब्ला नोङो जाय मानसिया नोंखौ भाइरेल खालामग्रोनाय बेनि मुंखौ मानो लानो हायाखै नोङो मानो केस होनो हायाखै नोङो जायफोरा आंखौ भाइरेल खालामदों बिसोरखौ आं गोसो जायोब्ला केस होनो हायो होनना बुङो जायफोरा माने सोर जायफोरा नोंदोलाय रन्जयाल'सो दंमोन फ्रन्ट केमेरा लालायनानै भिडिअ लानायखौथ' जों नुजोबदोंना जायफोरनि खोथायानो हाया बेयाव नोंजों रन्जय गुन्दायाल'सो दंमोन फ्रन्ट केमेरा लालायनानै भिडिअ खालामनायखौ जों नुदों आरो बे थाजा भिडिअ नङा पुराना भिडिअसो बिदिलाय मा खोथा नोङो एफा बुजिनाबा नोंनि खुगानिफ्राय बेफोरबायदि रावा दायो ओंखारनाय नङामोन नोङो लाजिनांसिगौमोनसो पुराना भिडिअ गोजाम भिडिअ गोदान भिडिअ दं खोथा गैया बेयो लाजिनायखौथ' बाद हो बा बेनियासो दादागिरिया बांसिन बे रन्जय गुन्दा सनु खामफ्राय गुन्दै नोंसोरनियासो बारा मानो दादागिरिया दायो भाइरेल खाम गोसो बायदि भाइरेल खाम जेबो रावबो जेबो खालामनो हाया होननानै बेनिखायनो आं खावलायदों आबसु आरो बनसुखौ स्ट्रिक्ट एक्सन ला बिसोरनि सायाव जों पार्सनेलि बुबाला पार्सनेलि जों एटेक खालामब्ला जोंहा खोथाया बेलेग जायो बेनिखायनो आं रिकुवेस्ट खालामदों खावलायदों आबसु बा बनसुफोरखौ बे सानु खामफ्राय रन्जयमोनखौ जोंनि उदालगुरियाव हाबनो होनाङा थानो होनांला सानु खामफ्रायाथ' नोङो उदालगुरिनिबो नंखाया बाक्सानिसो नोङो जेखि जायगायावनो बेफार फालांगि खालामनानै जाया मानो उदालगुरि जायगायाव नों थानाङा बेनिखायनो आं खावलायदों बनसु आरो आबसुखौ बिसोर गुन्दा गुन्दी सानैखौ बे उदालगुरियाव जायगा होनो नाङा थानो होनाङा रुम भारा होनाङा बिसोरनो आरो बिसोरबायदि मानसिफोरखौ जुदि सानसुबाय थायोब्ला खोनासंनानै लाखा उदालगुरिनि मानसिफोरबो गुबुनाबो सेम बिदिनो खालामगोन जों गोसो मिलायलायनानैसो बुजिलायनानैसो न'खरजों न'खर जोंहा कमप्रमाइस जालायनानैसो जोङो जादों होननानै खालामफिनगोन गुबुनाबो होमबा मा घन्टा खालामनोलै बिसोरबायदिनो सेम कन्डिसन खालामगोन बेलेगाबो अब्ला जों गुबुनखौबो आसि थुनो
बुनो रायनो हानाय नङा दाय मावग्राफोरासो लाजिबावा गिबावा आरो जायफोरा दाय मावाखै बिसोरसो लाजिफाबावदों सब गासिनो हाथाय मेगन बारग'जोबगोन मिथिबायना जोङो पार्सनेलि एटेक खालामोब्ला बुयो सुयोब्ला जोंहा दाय गिदिर जागोन बेनिखायनो आखायाव लायाखै बेनिखायनो खावलायदों आबसु आरो बनसु हारिनि थाखाय साननाय हनाय दंबावोब्ला अननाय दंबावोब्ला हारिनि थाखाय बिसोरबायदि मानसिखौ जायगा होनो नाङा नङाबा बांद्राय बावगोन दिनै बिसोर सानै मानसिया ससियेल मिडियायाव फैनानै अपेनलि बुंनो हाबाय मा खालामनो घन्टा मा खालामनो होननानै गाबोन सबनिया आरो बिदिनो बुंग्राबो ओंखारगोन जोंनि गोसो जोङो आन्डारस्टेन्डिंआव खालामलायदों सावरायलायनानै खालामलायदों होननानै बुंग्रा गाबोन सबनिया आरो ओंखारबावगोन गिनाय गैयि जागोन आरो जोंनि बर' समाजा गुंग्रिनिफ्राय गुंग्रि जालांसिनबाय थागोन सुनुख ओमफ्राय नोंनि भिडिअखौ होनानै जोंहा डलार खामायनायनि घन्टा जेबो इन्टारेस्ट गैया मिथिबाय मबे मोजां मबे गाज्रि बेखौ बुंनोसो फैदों जों ससियेल मिडियायाव जाहाथे नोंसोरनि बायदि नोंसोरनि खिबु सोलाग्रा उननि जोलैफोरा जाहाथे जाया नोंसोर बायदि सोलोङा जाहाथे बेनिखायसो फैदों फेसबुकाव डलारा खम जाबाय होननानै बिदि खना खनला जोंफोर बेबायदि बिजनेस खालामा जिया मोजां बेखौ बुंनो फैदों जोङो जिया गाज्रि बेखौसो बुंनो फैदों जाहाथे उननि फिरिफोरा सेंग्रा सिख्लाफोरा नोंसोर बायदिखौ सोलोङा नोंनि मावना जानायाव नोंनि खस्थ' खालामनायाव नोङो जेसांखिनि फैसा आरजिदों नों जेसांखिनि खस्थ' खालामदों बेनि सायाव जोंहा मेगन सानाय गैया मावनानै जा मोजाङै मावनानै जा खस्थ' खालामनानै जा नाथाय मोजांनि साइडआव थानानै मावनानै जाना जों मिन्थिगौ जे नोंखौ जाहोग्रा लोंहोग्रा गुबुना रावबो बिदि हेल्प खालामनाय नङा गावनो मावा दाङाबा मिथिगौ जोंखौबो बिदि जाहोग्रा मानसि गैया नाथाय मोजांजों थांनानै जे मावनानै जानांगौ उल्था गोराबावसो सोर जाहोदोंलै आंखौ सोर लोंहोदोंलै आंनि नांगौ सोर होदोंलै नोंनि दमा सोलिया मिथिबाय बर' समाजा नोंनि बुंनाय बायदि सोलिनो नांगौ ना नोङो बर' समाजनि हामजानाय बायदि सोलिनो नांगौ सानखौ ओमफ्राय बर' समाजा नोंनि बुंनाय बायदि सोलिनो नांगौ ना नोङो बर' समाजनि हामजानाय बायदियै सोलिनो नांगौ एसेबां दादागिरि बुंदो जे नोङो मा खालामो खाम एसेबां बुजिनाब्ला नों बेबायदि नोंनि खुगानिफ्राय बेबायदि रावा ओंखारनाय नङामोन दायखौ मावदोंब्ला बुंजानोबो हानांगौ लाजिनोबो रोंनांगौ आरो सोलायनोबो सेस्था खालामनांगौ नाजानांगौ बा उल्थासो गोरासो थाव सोबगासिनो हाथाय मेगन बारग'जोबगोन डलार हाबथारलालै फेसबुकाव डलार हाबथारला गोदान बिजनेस ओंखारदों खिन्थु बुजा बुजि जालायनांगोन दै बुजा बुजिनि गेजेरजोंसो मावनो हागोन बे बिजनेसखौ खोनासंनानै लाखा माने नांजादों नोङो दायो मानसिफोरनि बुंनायाव नांजादों एक्चुअलि नों नांजादों नाथाय जाय मानसिया नोंखौ भाइरेल खालामदों जाय मानसिनि मबाइल फनावहाय भिडिअआ दङमोन बे मानसिखौथ' जेबो बुंनो हायाखै नों नामबो लानो हायाखै घन्टा केस होनो हायो आङो एफआइआर होनो हायो नोंलाय रन्जयाल'सो दंमोन ना नोङो भिडिअ शुट खालामग्रा आरो बेलेग मानसि लांफाबावनाय नामा नोंलाय रन्जयाल'सो दंमोन बे रन्जयनि मुंखौ मानो लानो हायाखै नोङो भिडिअआव मानो एक्सन लानो हायाखै नों बेखौ मानो एफआइआर होनो हायाखै माने नोंसोर दाबो दोनबावो बियो बिराद मोजां आन्डारस्टेन्डिं माथो सिख्लाफोर बै नै बिसोरबायदि सानु खमफ्राइनि हौवा बायदिखौसो ला बेलेगजों थांब्लाबो जेबो प्रब्लेम गैया हिनजावजोंसो सापर्ट होबावो हिनजावा सोरजों थायो उन्दुयो जायो लोङो हायनानै निमाहा होदो आङो जाफ्लांबाय होमबानो जोब्बाय खेल खतम बेफोरबायदि हौवाफोरखौसो नामायना ला सिख्लाफोर बिराद लाखि माला सनु खामफ्राया बिराद बुजिना माला हौवायानो इसिबां नर्मेल दै बायदि लाजियाबो रागाबो जोङा रायाबो बुवाबो बिदिसो जानांगौ हिनजाव अनग्रा सानु खामफ्राइनि हौवाया बेस्ट दायो बिराद बेस्ट बिदिसो जानांगौ हिनजाव अनग्रा लाखिलै नोङो सानु खामफ्राइ लाखि बिराद मोजां हौवा मोनदों नोङो बिदि हौवाखौसो लानांगौ सिख्लाफोर मिथिबायना बिराद बेस्ट हौवा मोनबाय बियो देनां नोंनि गथ'आ देरब्ला बेफोरबायदिनो फोरोंलां दे नोंसोर हौवा हिनजाव सनु खामफ्राइ दे नोंसोरनि गथ'खौ बे दाय गथ' दंना नोंहा बेखौ फोरोंलां मिथिबाय जों बायदि जानांगौ दादागिरि हामा खामानि मावब्लाबो गिनो नाङा एकदम गोगोम खुन्थाफोर बायदि गसंना हारसिंनो हामा खामानि मावब्लाबो गिनो नाङा मानसिफोरा बिराद बुंनो हागौ नोंसोरखौ माबा माबि जाजाद गिनो नाङा हामा खामानियाव मालाबाबो फासयनो नाङा गोगोम गसंनानै था होननानै फोरों नोंनि गथ'नो दे देरबाला फोरों
जोबनायाव आं बेखौनो खावलायनो सानदों आबसु आरो बनसु नोंथांमोनखौ खावलायदों रिकुवेस्ट खालामदों बे सानु खामफ्राय आरो रन्जय बे उदालगुरियाव बिसोरनो रुम भारा होनो नाङा जुदि बिसोरबायदि मानसिफोरखौ जों फिसिनानै दोनबाय थायोब्ला जायगा होबाय थायोब्ला दिनैसो बिदि खुगा खेवग्रा ओंखारदोंना बे सानु खामफ्रायफोर बायदि दादागिरि गाज्रि खामानि मावनाबो गाबोन सबनिया आरो बिदिनो जोंनि फैबाय थानाय जेनेरेसनाबो बिदिनो खालामगोन मिथिबाय जोंनिसो गोसो जोंसो आन्दारस्टेन्डिंआव थालायदों जोंसो बुजा बुजि जालायदों नोंसोरलाय मा घन्टा खालामनो मा बुंनो होननानै बेबायदि खुगा खेवग्रा दादागिरि ओंखारबावगोन आरो गाज्रि खामानि मावनो गिनाय नङा बेनिखायनो खावलायदों आङो बारे बारे खावलायबावदों आबसु आरो बनसु नोंथांमोना एक्सन लानांगौ आरो बिसोरखौ जोंनि बे जायगायाव उदालगुरि जायगायाव रुम भारा थानो जायगा होनो नाङा